बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बियाब देबरगाव बियाब बे देबरगाव बियाबनि रायजो राजाफोरा बे समाव इउ पिपल राजखान्थि हानजाखौनो फिन आरोबाव सरकाराव लाबोफिननो थाखाय जानजि खाफ्रादों देबरगाव बियाबनि जे दब्रागाव गामिनि सा 12 बिपिएफनि मददगिरिफोरा बे समाव इउ पिपल राजखान्थि हानजायाव हाबदों आरो इउ पिपल राजखान्थि हानजायाव हाबनानै गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथांमोना बुंथिदों जे फिन आरोबाव इउ पिपल सरकारखौनो एबा प्रमोद बर' बिथांखौनो फिन आरोबाव सरकाराव लाबोफिननो थाखाय जानजि खाफ्रादों होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोना बुंथिदों जे बे समाव इउ पिपल राजखान्थि हानजाया बिटिआर ओनसोलाव खौसेथि एबा गोजोन लाबोदों शान्ति लाबोदों नाथाय बिपिएफनि समाव जोबोदनो अशान्तियै रायजो जानो गोनां जायोमोन गिलुं-गिलुङै बिथांमोना रायजो जानो गोनां जायोमोन होननानै फोरमायथिदों दब्रागाव गामिनि सा 12 इउ पिपल राजखान्थि हानजायाव जगदान जानाय एबा बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय बिथांमोना इउ पिपल राजखान्थि हानजायाव हाबनानै बेफोरबायदि गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथांमोना फोरमायथिदों जे इउ पिपल राजखान्थि हानजाया जोबोदनो ओनसोलनि आरो बे हालामनि थाखाय जौगाथायनि थाखाय जोबोद खामानि मावदों होननानै फोरमायथिदों आरो जायनि थाखायनो फैबाय थानाय समाव प्रमोद बर'खौनो चिफ बानायफिननो थाखाय बिथांखि लादों होननानै सासे लाइमोना फोरमायथिदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव प्रमोद बर'नि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव गोजोन शान्ति फैदों बे समाव बयबो मिथिगौ जे बिपिएफनि खुंथाय समाव माबायदि अशान्ति एबा गोजोन गैयै थासारिजों बारग'लांहोनो गोनां जादोंमोन आरो बे समाव प्रमोद बर' दैदेननाय सरकारा आथिखालाव जोबोदनो गोजोन आरो खौसेथि लाबोबाय रायजो राजाफोरनि गेजेराव अनलायनायखौ लाबोबाय होननानै फोरमायथिदों बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय इउ पिपल राजखान्थि हानजायाव फैनाय सासे लाइमोना मैं नतुनকৈ ইউ পিলত জয়েন কৰিছো কিয়নো পৰিবেশটো দেখা পাইছো আমাৰ ইউ পিএল প্ৰমোদ ছাৰ কেনেকুৱা কাম কৰি আছে এইটোৰ কাৰণে মই আমালোকে আৰু মই মানে ইউ পিলত জয়েন কৰিছো আপোনালোকে কোনটো গাঁৱৰ পৰা আমাৰ উত্তৰ দৌৰাগাঁও মাতলা কেইজন আছে 12 জন আছে আৰু আহিব লগা আছে মানুহ আছে আৰু আমি জনাম আৰু আহিব আৰু যোগদান কৰিব আগন্তুক বিটিসি ইলেকশন আহি আছে আপোনালোকে ইউপিপিএল বা প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বাধীন ইউপিপিএল চৰকাৰক কেনেকৈ সহায় কৰিব বুলি ভাবে আমি এইটো বিচাৰিছো মই এবাৰত আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰ জিকিম আৰু এইটো মই বিচাৰিছো ডেভেলপৰ ক্ষেত্ৰত ইউপিপিএল চৰকাৰে কৰিছে বহুতখিনি কৰিছে কিয়নো আমি শান্তিপূৰ্ণ আমি এতিয়া বা কৰি আছো আৰু বহুত কামখিনি ডেভেলপ কৰি আছে আগৰ সময়ত বিপিএফ চৰকাৰ চলাইছিলে এইটো সময়ত কেনেকুৱা আছিলে এনেকুৱা কিবাটো পোৱা নাই মই যেটো বিপিএফ চৰকাৰ থকা সময়তে অশান্তি মই বহুত দেখা পাইছো আৰু সবে গম পায় এইটো বহুত অশান্তি আছিল মানুহকেইটা এইটো 5 বছৰ বিপিএফ চৰকাৰ চলালে তাত শান্তি আহিছে বহুতখিনি আহিছে আৰু আহিব আৰু এইটো আমি গ্যাৰান্টি কৈ আছো আমি আৰু ইউপিএল চৰকাৰ লাগে